ना क'क्राझाराथ' थाखानाय समस्ति बियो खिन्थु खोथाया जाबाय जेब्ला बिटिसि एकर्ड जादोंमोन बिनि उनावहाय 2003 मायथाइनि उनाव डेलिमिटेसन जायाखै आसामाव बेवहाय बे समावहाय जेरै दङ बिदिनो थाबाय जेनेबा नैबे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आरो बाक्सानि डिस्ट्रिक्टनि मोननैसो समस्तिफ्रा मंगलदै मुङाव थानाय माबाजोंहाय समस्तिजों पार्लियामेन्टारि समस्तिजों थाफाबाय बेयाव जोंहा बुंनांगौ खिन्थु जों बयबो आसा खालामना दङमोन जे डेलिमिटेसन जुदि जायोब्ला जोङो गोदानै उदालगुरि मुङै पार्लियामेन्टारि समस्ति मोनसे मोनगोन आरो बेनिखायनो दिनै 20 बोसोर नेनाय जाबाय 20 बोसोर नेनायनि उनावहाय दिनै डेलिमिटेसननि बाथ्रा फैबाय दिनै ड्राफ्ट प्रप'जालखौ दिनै फोसावबाय बेयाव नुबाय जे उदालगुरि समस्ति होनायाथ' गोजान बेनि अनगायै मा खालामखो जे बिटिसिनि मोनद' एसेम्बलि सेगमेन्टखौ उल्थाहै नन स्केड्युल एरियायाव लानानै थांबाय बिटिसिया जोंहा दिनै स्पेसियेलि होजानाय एमेन्डेड 6 स्केड्युलनि सिङाव थानाय बे खोन्दो थ' बेयावहाय बुंनो थाङोब्ला ओरैनो जोङो नायोब्ला बा 6 स्केड्युलनि केरेक्टार मथे जों नायोब्ला जे 6 स्केड्युलाव जेसेबां जि समस्ति थायो बे गासैबो समस्तिया 100% एसटि जानांगौ खिन्थु जोंना बेयावहाय बे प्लेन एरियायाव होनायखाय बेयाव 100% जों एसटि मोननो हाया बेयाव टेक्निकेल प्रब्लेम थानायखाय थेवब्लाबो 80-85%खौ जोङो बिटिसिनि बेलायाव जों बेखौ मोन्दों बेयावहाय दा खिन्थु जोङो एसेम्बलि माबाखौ जुदि नायो जोङो समस्तिफोरखौ नायोब्लाबो 12थानिफ्राय 15था बारायबाय खिन्थु बेयाव माने दुखुनांथावसो जाबाय उल्थाहै जोङो 6थाल' एसटि मोनबाय बांसिनखौनो 9थाखौनो दिनै जेनेरेल खालामनानै होबाय दिनै जेनेरेलखौ जुदि 9था खालामबायब्ला जोंहा 6 स्केड्युलनि सिङाव थानायनि मा मुलाम्फा जाखो 6 स्केड्युल एरिया जोंनो होनायनि मा मुलाम्फा जाखो जेबो मुलाम्फा थाहैयाखसै बेनिखाय दुखुनांथाव दा दिनै हयতো जायफोरा बेयाव आखाइ होनानै खालामदों बिसोरो बिथांमोना गावसोरनि राजखान्थिनि जुगे जुगे राजखान्थियाव थानानै मोनजानायनि हयतो हिसाब निकास खालामनानै बेफोरखौ बानायदों बेनि अनगायै बे एमएलएनि अनगायै जों आरो मोनसे लोकसभा समस्ति मोनगौ सानदोंमोन बेखौथ' मोनाखसै दिनै 6 स्केड्युल आरो नन स्केड्युल एरियाखौ मिक्सआप खालामनानै जोंनि 6 स्केड्युलनि जिथु पावार एन्ड फांसन्स बेखौहाय फुरायै बाहायनो हायै बादि एक्सारसाइज खालामनो हायै बादि मोनसे बेबस्था खालामदों लासै लासै जोंनि जिथु 6 स्केड्युलनि पावार एन्ड फांसन्स जिथु मोनथाय बे मोनथायखौ गैया खालामनो दिनै आवगायगासिनो दङ पलिटिकेलि बिराद मोजां षड़यन्त्र खालामनानै जोंखौ नाख्रेबगासिनो दङ जों जुदि दा मिन्थिया जों जुदि दा सिरि मोना जों जुदि दा कनसियास जाया सांग्रां जाया बेनि बागै जुदि गासैबो गसङा होमब्ला नैबे डेलिमिटेसनाव जुदि जोङो होबथानो हाया अब्ला हले जों बर' हिसाबै थांनानै थानाया 6 स्केड्युल एरियायाव जुदिও थागोन अब्लाबो बे नामावसो थागोन खिन्थु जों हारि हिसाबै थांनानै थाहैनायानो जोंहा गोब्राब जागोन बे डेलिमिटेसननि सायाव बेखौ रायजोआसो जांख्रिखांनाय खामानि मावनो गोनां जाबाय बेखौ एक्चुअलि रुलिं सरकारा मावनांगौमोन रायजोनि पाब्लिकनि खामानिमोन बियो ना रुलिं सरकाराथ' बेखौ बुंखानो नांगौमोन खारन जों मिथिगौ जदिও बुंदों जे इलेक्शन कमिशन अफ इन्डिया बेखौ बानायदों खिन्थु इलेक्शन कमिशन अफ इन्डिया दिल्लीयाव जिरायनानैहाय बेखौथ' आरो ओजों बानायनाय गासैनिफ्रायबो माबा लायो दा दिनै जों बे कमिटिफोरावबो एमएलए एमपि बेफोरखौ जोङो लानाय नुवाखै नैबेनि खेबावहाय थ' बे बेलायाव गभर्नमेन्टनिफ्रायनो साजेसना थांदों डेफिनेटलि खारन जोङो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ अपेनलि बुंनाय खोनाबाय যে খিলঞ্জীয়া লোকসকলৰ স্বাৰ্থ ৰক্ষা কৰিয়ে মই এইটো বনাই দিছোঁ তাৰমানে বিথাঙানো বানাইদों whereas he was not supposed to do बे बानायनांगौ जिनिस नङा मोनसे बेवहाय बिथाङा हिसाब निकास खालामनानै सोरखौ खोख्लैनो नांगौ सोरखौ बोखांनो नांगौ बहा बुरजा खालामनानै सोरहा बोलो फैगोन माबेखौ बांद्राय खालामोबा बेखौ बे मथेनो बिथाङा खालामनानै होदों आरो जोंनि बिटिसिनि सोरखाराथ' कलिशनाव दङ स्टेटआवबो बिटिसियावबो ओके डेफिनेटलि प्रब्लेम जागोन बेखौ जोंबो बुजिदों जदिও खालामनांगौमोन बेवहाय गसंथानांगौमोन राव होनांगौमोन थेवब्लाबो डेफिनेटलि कलिशनाव थानायखाय प्रब्लेम जादों थेवब्लाबो जों रायजो हिसाबैब्लाबो गुबुन संगठनब्लाबो गुबुन पार्टिब्लाबो रावबो बेखौहाय सिरियै गनायना लानायनि बाथ्रा गैया बेवहाय इन्डिजिनियास मानसिफोर बा थागिबि मानसिफोरखौ रैखाथि होनायनि जों जेबो नुहुरा नाथाय बे फिसा फिसा हारि जाति ट्राइबेलफोरखौहाय धंस खालामनाय गैया खालामनाय बिसोरनि सायाव जुगे जुगे बोरैहाय सासन खालामनानै मोनजागोन बेनिसो मोनसे बेबस्था खालामखानायखौ जोङो नुदों
मेमनाव लासैनो खालामो रायजो राजाफोरखौ माबायदि सांग्रांथि जानो थाखाय खावलायो मानो होनबा जोंनि बे बिटिआरनि मोनसे न'खर मोनसे फेमिलि हमना ला बे मोनसे फेमिलिखौ मा बुङो आं सानो रायजो राजायाथ' सांग्रां मथा मथि दाथ' रायजो राजाया बुजिदों जुदिও रायजो राजाया डाइरेक्टहै मावनो हाया जों दा दिनै बेवहाय जिरायबाय गोबां संगठनफोर ज' जानानै बे गोबां संगठनफोरनि ज' जानानै जों सावरायनानै जोङो साजेसन एबा एडभाइसफोर होगोन इलेक्शन कमिसननो बेबादिहाय जोंहा पावारा बेखिनियानोल'सै बेखौ खोनासङा मावफुङा बिसोरनि खोथा आरो इलेक्शन कमिसननि सायाव माबे पार्टिनिफ्राय मा प्रेसार फैगोन बेखौ बिसोरसो मिथिगोन स' बेखौ मावफुङा जों बुंनो हाया बेवहाय रायजोआ रायजोनिखौ मावगासिनो दङ खिन्थु बेवहाय जों खावलायगोन जे जायफ्रा पावाराव दङ जायफ्रा गोहोआव दङ जायफ्रा फेर फाथिनानै बुंनो हायो जायफ्रा बिख'ना लानो हानाय थोंजोङै बिख'ना लानो हानाय गोहो दङ बिथांमोना बेखौ बांसिनै नोजोर होनानै खामानि मावनांगौ होननानै आं सानो थामजिगु बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय बे एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कभिड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टार क'क्राझार